গতকাল সাইমানো 29 তারিখ খনা 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 চিনি ত্রিপুরা মথা পার্টি নিঙ্গই খনা এডিসি এরিয়া 12 ঘন্টাनि বন এবা স্ট্রাইক সংজरो সাইমানো চিন মহারাজ সাকলাইজাক আবনো রগै जों तिनो खुमुलुंनि इंगै जर खुमुलुंनि गोबांमा सिख्ला रक 200 आरो सिख्ला दङ तैबो फाइट दङ गोबांमा जों तिनि अरनि सिमि जों खुमुलुं सिन्डिकेटनि सिमि जों गजागासिनो सिख्ला खुमुलुं एरियानि सिख्ला रक तैजों जों तिनि थाङै दङ आ बरमरा एबा हाथाय गतर जों तिनि तिमा जों मोरगनाय ता ने खा फुमासिं सिमि जों लामा गासुना नांगौ आबनो रगै अला जों गोबांमा सिख्ला रक फाइजाक सिनि मदद खोनानि जे स्ट्राइक जों साइमने एकमात्र एकदम दाबि एकदम उनको डाटा टिप्रालेन जों केरा टिप्रालेन बुस्थुखौ दनै चिन टिप्रा सारो इंडिया सादि नंगमान 76 जारङै थांगा पियाबा चिनि टिप्रा सारन कपाल जों सिलाय जायगा गोबांमा बार जों जेखुन दाबि दिसाव डिमान्ड दिसाव पियाबा जों फुल पिलिंगा जों टिप्रा सारन कपाल सिलाय जायगा पियाबा चिनि बिसास दङ चिनि खाव चिनि एक बिसास दङ चिनि महाराजनि परति बबाग्रानि कोन जोङो चिनि डाटा टिप्रालेन चिनि दाबि बसं तुबैरि फैनाय जोङो थानसा जों यूनिटी खुमुलुं एरियानि सिख्लाराव जों रेडि इनजा बरमरा थाङै तिरिनि सिमि जोङो टाइम मोरंनाय जायगाबा खरा फुं 6टानि सिमि सारिक 6टा जरा चिन महाराज निर्देश जे बन तमन जे स्ट्राइक तमन जों पालन खायनाय ताई चिनि मेसेज अपन तंगाय सारा त्रिपुरा चिन जरा बुझाय तंगाय जतन फायदि अब जे खन जे स्ट्राइक अब सो 13 मथा पार्टीनि सिमिया सारा एडिसी एरियान जो त्रिपुरा तंगाय एडिसन फारा त्रिपुरा तंगाय जतने बागै दाबि किरा त्रिपुरालेन जो त्रिपुरा सारन कइनाय खाना बन्न फाइ समर्थक खैना बागै ताई अ बन्न खाज मानिना बागै ताई जाम से थाङो बन्न थाङै हेल्प खैना बागै ताई जे 13 मथा पार्टीनो फाइ समर्थक खैना बागै अमस 13 मथा पार्टीनि बागै सिमिया सिन त्रिपुरा सानि हामग्रानि बागै दाबि निसों खान जे स्ट्राइक अमस तो साबिनो हामबाय आ जागावो प्राय बिसेस खायै मोरनाय रहा खुमुलुंनि बि एतो खुमुलुं गानाबा खुमुलुंनि बिसि थानाय बरक और प्रायसिका 200 आरो सिखला दङ अब यार मान्दाय एरियान फाइट दङ किसु आइ जम्पु तांगल फाइट दङ जों खोनागौ आमते कते बरमरा एरिया मिसला रफायनाय प्रायजों पासथिका ससे युथ दिनै जोङो बोरैबो सरं क्लांनि जेबो हरबा सिखला थाङै जोङो मोननो हाने दिनै प्रग्राम सिगोन ताबुन र कुसु जना र खाना ननि आलो ताबु गेदा बेनि और प्राइस जों साइना मते 200 टिका आरो बाइक दङ मसु खुमुलुं एरियानि सिमि जों ताइ स्टाफ एबा जों बाइक रेलि खाइ और टिका जों लामदनाय अटेक साइड मेसेज दङ जतन ताकुते बुकुक सम खनानि बन पीसफुल हिनांतन कुंजा भाइलेंस तांदि ओ स्ट्राइक कुन जातिनि बिरुद्धया कुन धर्मनि बिरुद्धया कुन राजनीतिक दलनि बिरुद्धया जों सिन त्रिपुरासानि हामप्राय दाबिन गय खना बन आबे कुन भाइलेंस ता खनादि जों काहाम गोरों खनानि बन जों पानिया बगै सिङाव एक मेसेज दंनाय हामबाय